So hello लोगोफोर जों दा नोंथांमोनजों सावरायनो नागिरदों मडेल भार्ब्स आरो बे मडेल भार्ब्सआव नोंथांमोनजों सावरायनो नागिरदों कैन कुड मे माइट मास्ट नीड देयर ought to and used to बेफोरनि इउजेसफोरखौ जोङो बे भिडिअनि गेजेरजों सावरायगोन आरो जों सिगांनि पार्टनि भिडिअआव नोंथांमोनजों सेल शुड विल वुडनि इउजेसफोरखौ सावरायदोंमोन दा जों गोबाव खालामा लाखासिनो कैन कुड बेफोर मडेल भार्बनि जों बाहायनायखौ सावरायनोसै दा गिबियाव जोङो सोलोंगोन केननि बाहायनाया माबोरै जों केनखौ माबायदि बाथ्रायाव जोङो बाहायनाय जागोन बेनि बागै सावरायनो नागिरदों केननि बाहायनाय केन दा नोंथांमोना बेखौ गिबियाव लिरनो हायो केन दा 1 नाम्बाराव जों मा मोननो हागोन केननि 1 नाम्बार जा बाहायनाय गोहो थामहिनबा इंराजियाव मा बुंनाय जायो एबिलिटी नङाबा जोङो मा केपासिटी होनना बुंनो हायो केपासिटी फोरमायनो केनखौ बाहायनाय जायो नोंथांमोना बिथिं लिरना लाबानो जाबाय स' गोहो एबा एबिलिटी और केपासिटी फोरमायनो थाखाय केनखौ बाहायनाय जायो आं जास्ट सर्टआव बेबायदि लिरनानै होनाय जाबाय दा एग्जाम्पलफोरा मा जागोन माबायदि गोहो थायोब्ला जों माबायदि केनखौ बाहायनो हायो जों एग्जाम्पलखौ नायनोसै दा एग्जाम्पला जाबाय आई कैन swim across the river दा बेवहाय बे बाथ्राया मा बुंनाय जादों I can swim across the river आं दैमाखौ माने दैमायाव सानस्रिनो हायो होनना बुंदों दा बेवहाय माने हानाय खामानि माने गोहो बेयो मावनो हायो सोरो आं थारमाने सानस्रिनो हायो बे थारमाने गोहो थानायखौ बुंनाय जादों दा बेफोरबायदि ओंथियाव जों केनखौ बाहायनो हायो आरो एग्जाम्पलफोर दंबावो बिदिनो he can speak English बियो इंराजि बुंनो हायो थामहिनबा बिहा इंराजि बुंनो हानाय मोनसे हुदा दोङो बा गोहो दोङो बेफोरबायदि ओंथियाव जोङो बे केनखौ बाहायनो हागौ स' केननि जा एग्जाम्पलफोर गोहोनि बेखिनिखौनो नोंथांमोना सोलोंनो हागोन आरो बेजों सोमोन्दो गोनां एग्जाम्पलफोरखौ नोंथांमोना बिजाबफोरावबो मोननो हागोन स' नोंथांमोना बेफोरखौ नायनानै लाब्लानो जाबाय बेनिफ्राय जों नेक्स्ट 2 नाम्बाराव सोलोंगोन अनुमति थामहिनबा मा पारमिसन फोरमायनो केनखौ बाहायनाय जायो दा एग्जाम्पला मा जागोन अनुमति एबा पारमिसन फोरमायनो जोङो केनखौ बाहायनाय जायो जेरैबायदि मा लिरनो हागोन जोङो you can go home now दा बे बाथ्रायाव मा बुंनाय जादों नोङो दा न'आव थांनो हायो दा बेबायदि माने पारमिसन फोरमायनाय जादों बे बाथ्राया you can go home now नों दा न'आव थांनो हासिगोन बा हागोन दा बेफोरबायदियाव जोङो बेखौ केनखौ बाहायनो हायो बेनिफ्राय जों बेनिनो मोनसे एग्जाम्पल लाबावनोसै दा बे जाबाय can I use phone बेनिफ्राय yes you can दा आं सोंदों आं सोरनियावबा सासे मानसिनाव सोंदों जे आङो नोंनि फनखौ बाहायनो हागोन ना होनना सोंदों दा बेवहाय मा पारमिसन लानाय फोरमायदों नैबे बाथ्राया पारमिसनखौ सिगां खालामग्रोदो बेनिफ्राय मा आरो जायनियाव पारमिसन बिदोंमोन बियो आरो जोबथारनायाव मा बुंगोन येस औ नों लानो हागोन बा बेखौ थारमाने जासिनानै होनाय जागोन दा बेफोरबायदि अनुमति थामहिनबा पारमिसन फोरमायनायाव जोङो केनखौ इउज खालामनो हायो बेनिफ्राय नाम्बार 3 आव जों सोलोंगोन जानो हागौ एबा probability ओंथियावबो जोङो मा केनखौ बाहायनो हायो एग्जाम्पला मा जागोन एग्जाम्पला anyone can make mistakes थामहिनबा मा बुंनाय जादों जायखिजाया सोरबा सासे मानसिया बा सोरबा सासे मानसिखौ बुंनाय जादों सोरबा माने मिस्टेक खालामनो हागौ थामहिनबा बेवहाय माने
probability जानायखौ फोरमायदों मिस्टेकखौ माने गोरोन्थिया सोरबा सासे मानसिनि जानो हागौ होनना बुंदों दा बेफोरबायदि ओंथियाव जोङो बेखौ मा केनखौ जोङो बाहायनो हायो बेनिफ्राय जोङो दा सोलोंगोन कुडखौ जोङो माबायदि बाथ्रायाव जों बाहायगोन स' बेनो जाबाय केननि इउजेसमोन आरो नोंथांमोना बे केनजों सोमोन्दो गोनां एग्जाम्पलफोरखौ नायना ला बेनिफ्राय जों दा सोलोंगोन कुडनि इउजेसफोरा माबायदि नोंथांमोना बेवहाय लिरनो हागोन कुड आरो गिबि इउजेसआ जाबाय गोदो हागौमोन थामहिनबा गोदो बिदिन्थियाव माबा मोनसे खामानिखौ मावफुंनो हागौमोन बेफोरबायदि ओंथियाव मा बेखौ बाहायनो हायो पास्ट एबिलिटि एग्जाम्पलआ मा जागोन गोदो बिदिन्थियाव माबा मोनसे हागौमोन ओंथियाव फोरमायनो थाखाय जोङो बे केन माने कुडखौ जोङो बाहायनाय जायो आरो बेवहाय नोंथांमोना नुनो मोनदों बे कुडआ जाबाय नैबे केननिनो पास्ट फर्म दा एग्जाम्पलफोरा मा जागोन एग्जाम्पलफोरा जाबाय she could play badminton थामहिनबा बे बाथ्राया मा बुंनाय जादों she could play badminton बियो बेडमिन्टन गेलेनो हागौमोन थामहिनबा नैबे बाथ्राया माने आथिखालाव गैला बेयो मायाव दङ गोदो बिदिन्थियावनो बबेबा मोनसे समाव जोबलांबाय आरो बेयावहाय मा बुंदों बियो माने क्रिकेट बेडमिन्टन गेलेनो हागौमोन बाट माबा मोनसे जाहोननि थाखाय बे गेलेयाखैमोनबो जानो हागौ दा बेफोरबायदि हागौमोन ओंथियाव जोङो बे कुडखौ बाहायनो हायो बेनिफ्राय मोनसे एग्जाम्पल लाबावनि he could pass the exam बेबो जायो बियो आनजादाव पास जागौमोन बा उथ्रिनो हागौमोन दा बेबो गोदो बिदिन्थियाव माबा मोनसे खामानिखौ मावफुंनो हागौमोन बिदि ओंथियाव जोङो बे कुडखौ बाहायनाय जायो दा नोंथांमोना बेखौ नुखाबाय माने आनजादाव बेयो मोजां फरायाखै बाट फरायनायमोनब्ला बेयो मा जागौमोन आनजादाव पास जागौमोन होननानै बुंनाय जादों बेनिफ्राय नेक्स्ट नाम्बार 2 आव जोङो सोलोंनो हागोन खावलायनाय गुरै खावलायनाय थामहिनबा जोङो मोननो हायो politeness in request गुरै खावलायनाय थामहिनबा मा politeness in request फोरमायनो जोङो बे कुडखौ जोङो बाहायनो हायो दा आरो बेवहाय नोंथांमोना गोसोआव लाखिनांगोन बेखौ प्रेजेन्ट आरो फिउचार टेन्सआवबो बाहायनो हायो होनना बुंदों जोङो बे कुडखौ गुरै खावलायनाय ओंथियाव जोङो मा प्रेजेन्ट एन्ड फिउचार टेन्स मोननैयावबो बाहायनो हागौ नोंथांमोना बाथ्राखौ एसे गोलाव लिरबानो जाबाय आं लिरोब्ला माने भिडिअ गोबां गोलाव जागोनखाय आं बेनिखायनो नोंथांमोननो बाथ्राखौ लिरजोबनो हायाखै नोंथांमोना आं खोन्थानाय बाथ्राखौ खोनासंब्लानो बुजिना मोनगोन बेखायनो आं लिरनो हायासै दा बेवहाय बेनि एग्जाम्पलफोरा मा जागोन दा एग्जाम्पलफोरा जाबाय एग्जाम्पला बिदि मोनसे लिरनोसै जोङो could you come here tomorrow दा बेबो मोनसे मा कुडनि बाहायनायनि एग्जाम्पल दा बे बाथ्रायाव मा बुंदों could you come here tomorrow बेनि बर' ओंथिया जाबाय नोंथाङा बेवहाय गाबोन फैनो हागोन ना दा नैबे बाथ्राया जाबाय मोनसे फिउचार टेन्सआव गोग्लैदों स' जोङो फिउचार टेन्सआव माब्ला बाथ्राखौ जोङो माब्लाबा कुड इउज खालामनानैबो लिरनो हायो आरो बेवहाय नैबे बाथ्राया मा फोरमायदों गुरै खावलायनाय ओंथि फोरमायदों दा जेब्ला गुरै खावलायनाय ओंथि फोरमायो अब्ला जोङो बे कुडखौ इउज खालामनो हायो आरो दंबावो बिदिनो कुड I use your phone could I use your phone आं नोंनि जानबुं एबा मबाइलखौ इउज खालामनो हागोन ना बेबो नैबे बाथ्रायाव मा गुरै खावलायनाय ओंथिखौ फोरमायनो दा बेफोरबायदि गुरै खावलायनाय एबा जोङो गोजौ मा मोन्दोंमोन गोदो हागौमोन ओंथियाव जोङो बे कुडखौ इउज खालामनो हायो आरो बे मोननायानो जाबाय कुडनि इउजेस दानिया जों सोलोंगोन मे आरो माइनि इउजेसखौ जों सोलोंगोन दा गिबियाव जोङो मेनिखौ सोलोंग्रोनोसै
दा मेनि इउजेसआ मा जागोन मे 1 नाम्बाराव जोङो मेनि इउजेसखौ मोननो हागोन बेबो मा मेयाबो मा जानो हागौ थामहिनबा probability ओंथियाव जोङो बेखौ बाहायनो हायो probability फोरमायनो थाखाय जोङो मेखौ बाहायनो हायो दा एग्जाम्पलफोरा मा जागोन माने बेवहाय जानो हागौ बाथ्राया माने मा बुंदों बबेबा मोनसे खामानिया भारतनि खामानिया जानोबो हागौ एबा जायाबो जानो हागौ बेफोरबायदि ओंथियाव जोङो बे मेखौ बाहायनो हायो दा एग्जाम्पला जाबाय इट मे रेन दा बे बाथ्रायाव मा बुंदों दायो अखा हानो हागौ बा अखा हानो हागौ होनना बुंदों दा नैबे बाथ्रानि ओंथिया मा अखा हानो हागौ बेवहाय जों मा बुजिनो हादों अखाया हानोबो हागौ एबा हाया लाबासिनो थांनोबो हागौ बेफोरबायदि ओंथियाव जोङो बे मेखौ जानो हागौ ओंथि फोरमायनो थाखाय बाहायनाय जायो आरो जों गुबुन मोनसे एग्जाम्पल लाबावनि बेयो जाबाय he may come today he may come today नैबे बाथ्रायाव मा ओंथि बेरखांदों दा बेवहायबो मा फोरमायदों बियो दिनै फैनो हागौ होनना बुंदों दा बेयाव मा फैयाबो जानो हागौ बिदिबो जायो आरो बेयो मा फैनोबो हागौ बेफोरबायदि ओंथि फोरमायनो थाखाय जोङो बे मेखौ इउज खालामनो हायो बेनिफ्राय नाम्बार बी इउजेसआ जाबाय थांखि एबा पारपस फोरमायनो थाखाय जोङो मेखौ बाहायनो हागौ दा एग्जाम्पलफोरा मा जागोन एग्जाम्पलफोरा जाबाय we eat that we may live we eat that we may live दा बेनि ओंथिया मा जों जायो मानो थाखाय जायो जों जायोदि जोङो थांना थानो थाखाय माबा मोनसे बेवहाय मा फोरमायदों थांखिया मा जों जानायनि थांखिया मा आदार जे जों जायो बेनि थांखिया मा जोङो थांना थानो थाखाय आदारखौ जायो दा बेफोरबायदि ओंथियाव जोङो बे मेखौ बाहायनो हागौ बेनिफ्राय मोनसे एग्जाम्पल लिरबावनि बेनिनो we read that we may learn दा बे बाथ्रायाव मा ओंथि बेरखांदों जोङो फरायो मानि थाखाय फरायो माने माबा मोनसे सोलोंनो थाखाय जोङो बिजाब बा लेखा जायखिजाया बिजाबफोरखौ जोङो फरायो दा बिजाब फरायनायाबो माबा मोनसे मा सोलोंनो थांखिजों जोङो बिजाबफोरखौ फरायनाय जायो दा बेफोरबायदि थांखि ओंथि फोरमायब्लाबो जोङो बे मेखौ इउज खालामनाय बेनिफ्राय नेक्स्ट नाम्बार 3 आ जाबाय थामहिनबा नाम्बार सीआव नोंथांमोना मोननो हागोन पारमिशन एबा अनुमति थामहिनबा बर' अनुमति फोरमायनो थाखायबो मेखौ बाहायनो हायो दा एग्जाम्पलफोरा मा जागोन दा एग्जाम्पला जाबाय you may go now नों दा थांनो हासिगोन बा हागौ दा बेफोरबायदि माने पारमिशनावबो जोङो बे मेखौबो इउज खालामनो हायो बेनिफ्राय दहाय आगोलाव जोङो केनफोरखौबो इउज खालामनो मोनदोंमोन आरो बेनि अनगायैबो जोङो लिरबावनो हायो मे I come in दा बेबो जायो आं सिङाव हाबनो हागोन ना दा सोरनावबा बे पारमिशन लानो नोंथांमोननि क्लासरुमनि टिचारखौनो जोङो एग्जाम्पल लानो हायो जे नोंथांमोना बाहेराव थाङोब्ला बा बाहेरनिफ्राय सिङाव हाबोब्ला जोङो पारमिशन लानो गोनां जायो फोरोंगिरिनियाव दा जोङो जेब्ला पारमिशन लागोन बेबायदि बुंनाय जायो मे I come in sir बा मे I come in ma'am दा बेफोरबायदि पारमिशन लानाय ओंथियाव जोङो बे मेखौ इउज खालामनो हायो आरो बेजों सोमोन्दो गोनां नोंथांमोना गोबां एग्जाम्पलफोरखौ नायना लानो हागोन बेनिफ्राय नेक्स्ट 4 नाम्बाराव दङ 4 नाम्बार इउजेसआ जाबाय कुइसन नङा बे टपिक 4 थामहिनबा जों मा लिरदोंमोन बेवहाय डि लिरदोंमोन नोंथांमोना डि लिरना लाबानो जाबाय बेवहाय जोङो सोलोंगोन गोसो एबा लुबैनाय गोसो एबा लुबैनाय थामहिनबा मा बुंगोन wish or desire इंलिसाव बुंनाय जायो बेफोरबायदि ओंथि फोरमायनो थाखायबो जोङो बे मेखौ बाहायनो हागौ दा एग्जाम्पलफोरा मा जागोन
एग्जाम्पलफोरा जाबाय मे यू बी हैप्पी गसाया नोंखौ सुखुयै लाखिथों मे यू बी हैप्पी थामहिनबा गसाया नोंखौ गोजोन खुसि लाखिदों दा बेफोरबायदि मा फोरमायदों बेवहाय विश खालामदों थामहिनबा बेवहाय मा नैबेखौ फोरमायदों दा बेफोरबायदि ओंथियाव मा जोङो बे मेखौ बाहायनो हायो बेयो मा सोरखौ माने आं बिखौ नोंखौ माने हेपि थाजानो लुबैदों दा बेफोरबायदि ओंथियाव गोसो जानाय बा लुबैनाय ओंथियाव जोङो बे मेखौ इउज खालामनो हायो बेनिफ्राय मोनसे एग्जाम्पल लाबावनि मे यू हैव गुड हेल्थ थामहिनबा मा बुंदों नोंनि देहाया मोजां जाथों थामहिनबा बेवहाय लुबैनाय फोरमायदों दा बेफोरबायदि ओंथियाव जोङो बे मेखौ इउज खालामनो हायो दा गोबां एग्जाम्पलफोरखौ नायबावना ला बायदि बायदि बेखायनो आं बायदि बायदि लिरबाय दानिया सोलोंगोन जोङो माइट बे थांबाय मे दानिया माइट MIGHT माइटनि बाहायनायफोरा मा जागोन दा ए नाम्बार बाहायथिया जाबाय बेबो मा गुरै खावलायनाय थामहिनबा गासैनाबो एसे मा बाथ्राफोरा गोरोबलायनाय दं गुरै खावलायनाय मिल्ड रिक्वेस्ट होनना बुंदों बेखौ बेबायदि फोरमायनो थाखाय जोङो माइटखौ बाहायनो हागौ बेनिफ्राय एग्जाम्पला मा जागोन एग्जाम्पला जाबाय माइट आई यूज योर टेलीफोन आरो नोंथांमोना बेखौ गोसोआव लाखि नैबे माइटआ जाबाय बे मेनि पास्ट फर्मखौ जोङो माइट लिरनो हागौ आरो बेवहाय नोंथांमोना नुनो मोनदों मा एग्जाम्पला माइट आई यूज योर टेलीफोन आं नोंनि जानबुं बा टेलीफोनखौ इउज खालामनो हागौमोन ना दा बेबायदि सोंदों बेयो माने गोदो बिदिन्थायाव जोबलांबाय दा गैला दा बेयो जाबाय मोनसे पास्ट टेन्सआव फोरमायदों नैबे माइटआ जाबाय मोनसे पास्ट टेन्सआव थानायखौ फोरमायो गोदो बिदिन्थियाव दा बेबायदि जागोन बेनिफ्राय मोनसे जोङो एग्जाम्पल लाबावनि माइट आई borrow your bicycle थामहिनबा मा बुंनाय जादों बेयो आं नोंनि साइकेलखौ लाबोनो हागौमोन ना बिदि बुंनाय जादों थामहिनबा बेबो नैबे बाथ्राया आथिखालाव गैलिया बेयो गोदो बिदिन्थियाव बबेबा मोनसे समावनो जोबलांबाय आरो नैबे माइटआनो बेखौ फोरमायदों गोदो बिदिन्थियाव जालांनायखौ फोरमायदों दा बेफोरबायदि ओंथियाव जोङो बे माइटखौ बाहायनो हायो बेनिफ्राय नाम्बार बियाव जाबाय इयुनाव जानो हागौ थामहिनबा फिउचार प्रबेबिलिटि होनना बुंनाय जायो पसिबिलिटि ओंथियाव जोङो बेखौ माइटखौ बाहायनो हायो दा एग्जाम्पला जाबाय मा जागोन एग्जाम्पला जाबाय she might arrive after an hour बे बाथ्रा मा बुंदों बियो 1 घन्टानि उनाव सफैनो हागौ बा गिदिंबोफिननो हागौ दा बेबायदि बुंनाय जादों नैबे बाथ्राया जाबाय दा गैथ'आ बियो फिउचार टेन्सखौ फोरमायदों इयुनाव जानो हागौ ओंथियाव बेखौ फोरमायनाय जादों आरो बेबायदि फोरमायब्ला जोङो बे माइटखौ इउज खालामनो हायो बेनिफ्राय मोनसे एग्जाम्पल लाबावनोसै जों बा इट माइट रेन टुडे दिनै अखा हानो हागौ दा बेवहायबो मा फोरमायदों नैबे अखा हानाया दिनैनि गेजेराव जानोबो हागौ बा जायाबो जानो हागौ बेबायदि ओंथि फोरमायदों दा बेफोरबायदि ओंथियाव जोङो माइटखौ इउज खालामनो हायो बेनिफ्राय नाम्बार सिया जाबाय जाफुङै सर्ट थामहिनबा मा बुंगोन
condition unfulfilled condition फोरमायनो थाखायबो जोङो बे might खौ यूज खालामनो हायो एग्जांपलआ जाबाय एग्जांपलआ he might have won if he played seriously बेवहाय मा बुंदों जाफुङै सर्त एबा अनफुलफिल्ड कन्डिशनफोराव जोङो बे might खौ यूज खालामनो हायो दा एग्जांपलआ मा जाखो he might have won if he played seriously दा बे बाथ्रायाव मा बेरखांदों बियो माने देरहानो हागौमोन जेब्ला मा मोजां सिरियासलि गेलेयोमोनब्ला बियो देरहानो हागौमोन होनना बुङो थामहिनबा बे बाथ्रायाव बियो मोजाङै जुदि सिरियास गेलेनायमोनब्ला बे खेलायाव देरहागौमोन दा बेफोरबायदि माने जाफुङै सर्तफोराव जोङो बे might खौ यूज खालामनो हायो बेनिफ्राय एग्जांपल मोनसे लाबावनि बेनिनो I might have succeeded if I had the support of the people दा बे बाथ्राया मा बेरखांदों I might have succeeded if I had the support of the people आं मानसिफोरनि सापर्ट मोननायमोनब्ला आङो मा देरहानो बा जिउआव मा देरहासारनो हागौमोन होनना बुंदों दा बेबो मोनसे मा जाफुङै मोनसे बाथ्रा बा सर्त बेफोरबायदि ओंथियाव जोङो बे might खौ यूज खालामनो हायो बेनिफ्राय जों दा सोलोंनोसै मास्टनि इउजेसफोरा माबायदि आरो जोङो मास्टखौ माबायदि ओंथिफोराव जोङो बाहायनो हागोन दा बेवहाय नोंथांमोना लिरनो हायो मास्ट आरो बे मास्टनि गिबि इउजेसआ जाबाय बेवहाय जोङो ए नाम्बाराव सोलोंगोन मास्टनि इउजेसखौ बे मास्टखौ आरो नोंथांमोना गोसोआव लाखिबानो जाबाय मास्टखौ जोङो प्रेजेन्ट आरो फिउचार टेन्स मोननैयावबो बाहायनो हायो जोङो प्रेजेन्टआवबो बाहायगोन आरो फिउचारावबो जोङो बेखौ बाहायगोन दा गिबियावनो जोङो ए नाम्बाराव मा सोलोंगोन मावनां खामानि एबा मा डिउटिखौ बुंनाय जादों डिउटि फोरमायनो थाखाय जोङो मा बाहायनाय जायो बे मास्टखौ बाहायनाय जायो दा बिदिन्थिया जाबाय we must always be truthful we must always be truthful दा बेवहाय मा बुंदों दा बे बाथ्रायाव माने जों सानफ्रोमबो सैथो जानांगौ दा सैथो जानांगौ ट्रुथफुल दा बेबायदि ओंथि फोरमायदों दा बे जाबाय मानसिया सैथो बुंनाय खामानिया मा मोनसे मावनां खामानि बेखौ फोरमायदों मानसिनि साफ्रोमनिबो थाखाय सैथो बुंनाया मानसिनि मोनसे डिउटि दा बेफोरबायदि ओंथियाव जोङो बेखौ मास्टखौ जोङो बाहायनो हायो बेनिफ्राय बेनिनो डिउटि फोरमायनायनिनो मोनसे एग्जांपल लाबावसै we must obey our parents बेवहाय मा फोरमायदों we must obey our parents जों जोंनि बिमा बिफाखौ मानिनांगौ दा मानिनानै सोलिनांगौ बिमा बिफानि खोथा बाथ्राफोरखौ जों बयबो मानिना सोलिनांगोन दा बेवहायबो मा फोरमायदों बे साफ्रोमनिबो मा मोनसे मावनां खामानि थामहिनबा डिउटि फोरमायदों दा बेफोरबायदि ओंथियाव जोङो बेखौ बाहायनो हायो मास्टखौ बेनिफ्राय बी नाम्बारा जाबाय सार्टेनटि एबा थारथि फोरमायनो थाखाय जोङो बे मास्टखौ बाहायनो हायो एग्जांपलआ जाबाय दा all men must die sooner or later sooner or later
all men must die sooner or later. दा बेवहायबो मा बुंनाय जादों मोनसे 30 माने बाथ्राया सैथो 30 माने 30 नि ओंथिया जाबाय जाय बाथ्राया सैथो बेफोरबायदि ओंथियाव जोङो बेखौ बाहायनो हायो दा एग्जाम्पलआ मा बुंदों all men must die sooner or later गासिबो मानसिफोरानो मा थाब एबा मा नैबे जाबाय थाब आरो नैबे जाबाय लेटलि थैनो हायो होनना बुंदों बा थैयो होनना बुंदों दा बेबो मोनसे मा नैबे 30 ओंथियाव जोङो बेखौ बाहायनो हायो स' गोबां मानसिफ्रा माब्लाबा हरखाब थैनो आरो माब्लाबा लेटलि थैयो दा बेफोरबायदि ओंथियाव जोङो बे मास्टखौ बाहायनो हायो आरो बेनिनो मोनसे एग्जाम्पल लाबावनि दा बे जाबाय we must suffer one day for our misdeed दा बेवहायबो मा फोरमायदों मोनसे 30 ओंथि फोरमायनो थाखाय जोङो बे मास्टखौ इउज खालामनो हायो बेनिफ्राय आरो सी नाम्बाराव जोङो सोलोंगोन डिटारमिनेशन एबा थिरांथा डिटारमिनेशन एबा थिरांथा ओंथि फोरमायनो थाखाय जोङो बे मास्टखौ बाहायनो हायो एग्जाम्पलआ जाबाय I must बेवहाय नोंथांमोना एग्जाम्पलफोरखौ लिरना लानो हागोन I must prepare the lesson मोनसे थिरांथा फोरमायदों बेवहाय I must prepare the lesson आङो फराफोरखौ प्रिपेयार माने थियारि खालामथारनांगौ दा बेबायदि बुंदों दा जाहोना जाबाय माबा मोनसे एग्जामा मा खाथि उन सफैबाय बेनि थाखायनो मा मास्ट माने प्रिपेयार खालामथारनांगौ बेफोरबायदि मोनसे थिरांथा ओंथि फोरमायनो थाखाय जोङो नैबे मास्टखौ बाहायनो हायो नैबे जाबाय ए बेनिफ्राय मोनसे एग्जाम्पल लाबावनोसै you must read hard to stand first in the exam दा बेवहायबो मा फोरमायदों you must read hard to stand first in the exam नोङो जोबोर खस्थयै माने सेथि थाखो लाखिनोबा जोबोर खस्थयै फरायथारनांगोन होनना बुंदों दा बेवहायबो माने नैबे थिरांथाखौ फोरमायनाय जादों बेनि थाखायनो बेवहाय नैबे साबजेक्टनि उनाव जोङो मास्टखौ इउज खालामनाय जादों दा बेफोरनो जाबाय मास्टनि इउजेसमोन बेनिफ्राय जों दा निडनि इउजेसखौ नायनोसै निडनि इउजेसआ जाबाय निड दा निडनि गिबि इउजेसआ जाबाय बेवहाय जोङो निडनि ओंथिया जाबाय गोनां एबा नांगौ जानाय माबा मोनसे आंखाल जायोब्ला बा बे आंखालखौ सुफुंनो थाखाय जोंनो माबा मोनसे नांगोन आरो बे समाव जोङो बे निडखौ इउज खालामनाय जायो जेरैबायदि जों एग्जाम्पल हिसाबै मा आंनो गंसे रेबगन नांगौ रेबगन माने जों कलमफोरखौ बुंनाय जायो पेनफोरखौ बुंनाय जायो दा बेबायदि ओंथियाव जोङो बे निडखौ इउज खालामनो हायो दा गिबियावनो जोङो बेखौ जुदि आंनो गंसे रेबगन नांगौ बेखौ जुदि इंराजियाव ट्रान्सलेट खालामब्ला मा जागोन I need a pen दा बेफोरबायदि ओंथियाव जों निडखौ बाहायनो हायो दा गिबियाव जों सोलोंगोन रेगुलार ओंथियाव जोङो बे निडखौ जोङो इउज खालामनो हायो आरो बे निडखौ जोङो प्रेजेन्ट इनडिफिनिट टेन्स आरो थार्ड पार्सन सिंगुलार नाम्बारजों जोङो एस दाजाबनानै जों बेखौ निडखौ बाहायनो हायो दा एग्जाम्पलआ जाबाय नैबायदि I need your help दा बेवहाय मा फोरमायदों I need your help आंनो नोंनि मदद नांगौ दा बेफोरबायदि ओंथि फोरमायदों बेनिफ्राय she need your so she needs जागोन बे she needs a new
पेन बिनो गंसे गोदान रेबगन बा खोलोम गोनांथि जादों दा बेफोरबायदि फोरमायदों बेनिफ्राय he needed some money बिनो थाइनैसो रां गोनांथि जादोंमोन आरो नैबे बाथ्राया मा फोरमायदों पास्ट टेन्सआव फोरमायदों बेखायनो बेवहाय needed जोङो लिरनो हायो दा बेबायदि ओंथियाव जोङो बेखौ बाहायनो हायो आरो नैबे गोजौनि बाथ्राफोरखौनो जोङो जुदि नेगेटिभ सेन्टेन्स दायोब्ला माबायदि जागोन स' जों बेखौ नेगेटिभ सेन्टेन्सबो दानो हायो बे नैखौ जुदि नेगेटिभ सेन्टेन्स दायोब्ला नेगेटिभ बानायोब्ला जोङो मा जागोन जोङो मा लिरनो हागोन बेखौ I do not need your help बेवहाय मा बुंदों बे बाथ्राया आंनो नोंनि मददनि गोनांथि जायाखै दा बेफोरबायदि फोरमायदों स' नोंथांमोना आरो आद्रा थानायफोरखौबो नेगेटिभ सेन्टेन्स दानानै लानो हायो आरो जोङो इन्टारगेटिभ सेन्टेन्सबो दानो हायो आरो नैबे गोजौनि बाथ्राखौ इन्टारगेटिभ खालामब्ला मा जागोन इन्टारगेटिभ खालामबा जोङो बेखौ do I need your help दा बेबायदि जागोन आंनो नोंनि हेल्पनि गोनांथि जादों ना बेबायदि सोंनाय जादों दा बेनो जाबाय निडनि इउजेसमोन आरो बे निडखौ नोंथांमोना बे एनामलास बेफोरबायदि ओंथि बुजायनो थाखायबो बाहायनो हायो दा बेवहाय नाम्बार बिया जाबाय एनामलास एग्जाम्पलफोरा मा जागोन एग्जाम्पलफोरा जाबाय I need money आंनो रांखावरि गोनांथि जादों दा बेफोरबायदि ओंथिया माने नैबेखौ फोरमाय एनामलासखौ फोरमायो बेनिफ्राय he need go there बेयो मा बैयाव he need go there बियो बैयाव थांनाया गोनां थांबा माबा मोनसे खामानि आर्जेन्ट खामानि थानोबो हागौ बेखायनो बेखौ थिननाय जादों he need go there दा बेफोरबायदि माने एनामलास महरै बाहायनो थाखाय जोङो बे निडखौ बाहायनो हायो आरो बे निडखौ जेब्ला एनामलास बाहायो आरो अब्ला प्रेजेन्ट इनडिफिनिटनि थार्ड पार्सन सिंगुलार नाम्बारावबो जोङो निडखौ बाहायनो हायो दा नोंथांमोना बेफोर गासै मा प्रेजेन्ट इनडिफिनिटआव गोग्लैयो नैबे आइआ प्रेजेन्ट इनडिफिनिट आरो हियाबो जाबाय प्रेजेन्ट इनडिफिनिट आरो बेफोरबायदि गोग्लैयो आरो बेबायदि मा जोङो बेखौ मोननो हायो स' बेफोरनो जाबाय बेनि इउजेसमोन निडनि इउजेसमोन आरो नोंथांमोना बेखौ गोसोआव लाखि जेब्ला नैफोरबायदि एनामलास जायो अब्ला जोङो नैबे थार्ड पार्सननि उनाव जोङो मा नुनो मोन्दों निडखौ फैनाय नुनो मोन्दों आरो जेब्ला बे थार्ड पार्सन जायो अब्ला जोङो बेवहाय एस दाजाबनो नाङा एसखौ मानो दाजाबनो नाङा जाहोना जाबाय नैबे मिनिं थानायनि थाखाय एनामलास आरो दहाय सिगांनो मा फोरमायदोंमोन रेगुलार ओंथि फोरमायबाथाय जोङो थार्ड पार्सनजों मा एस जनो गोनां बा फज'नो गोनां जों जादोंमोन दा बेखौ नोंथांमोना नायफिन बा गोसोआव लाखिनो नाजा बेनिफ्राय जों दा आद्रा थानाय नैबे मा दंमोन जोंना देयार ought to बा used to बेखौ जोङो उननि भिडिअआव डिसकास खालामसिगोन स' जोङो बे मोनथामखौबो सावरायखानोसै जोङो उननि पार्टआव सावरायला बेबो बांद्राय गोलाव नङा आं बांद्राय गोलाव नङैखायनो बेवहाय बे पार्टआवनो फोजोबनानै होखानोसै देयार ought आरो used बे मोनथामखौ जों नायखानोसै स' दा नोंथांमोना बेवहाय लिरनानै लादो मा जागोन नेक्स्ट नैबे देयार दा बेयो मा ओंथि फोरमायो देयारनि ओंथिया जाबाय साहसखौ फोरमाय दा माबा मोनसे बुंनो हानाय साहस दा बेफोरबायदि ओंथिखौ बुजायनो थाखाय जोङो बे देयारखौ बाहायनो हायो दा नोंथांमोना बेवहाय पइन्ट वाइज लिराबाबो जागोन बेनि बांद्राय इउजेसबो गैया स' डाइरेक्टलि मा लिरनो हागोन स' नोंथांमोना बेखौ मा साहस ओंथियाव मा बाहायनो हायो साहस ओंथियाव बाहायनो हायो एग्जाम्पला मा जागोन दा एग्जाम्पला जाबाय
I dare him to say so दा बेबायदि फोरमायदों आङो माने बाथ्रा बुंनो साहस बेनि सिगाङाव आरोना नैबे बिनि सिगाङाव बा बाथ्रा बुंनो साहस खालामो दा बेफोरबायदि फोरमायदों इनिफ्राय जोङो लिरनो हायो दा she dare us to join the competition दा नैबे ओंथियावबो मा फोरमायदों she dared us to join the competition बियो जोंजों माने कम्पिटिशनाव जइन खालामनो थाखाय बाहागो लादोंमोन दा बेफोरबायदि माने बे साहस जानानैसो मा जोंजों मा बाहागो लादों मानि थाखाय कम्पिटिशननि थाखाय दा बेवहाय साहस फोरमायदों नैबे दा बेफोरबायदि ओंथियाव जोङो बे डेयारखौ इउज खालामनो हायो होननानै बुंदों दा बेखौ नोंथांमोना गोसोआव लाखिनो हायो बेनिफ्राय जों दा ought नैबे outनि बाहायनायखौ जों सोलोंगोन दा नैबे डेयारनि इमान इउजेस गैया स' बेखिनियानो इउजेसा नोंथांमोना बेजों सोमोन्दो गोनां एग्जाम्पलफोरखौ सोलोंबावनो हायो बुकफोराव मोनखागोन बेनिफ्राय जों दा ought-नि इउजेसखौ नायनोसै दा ought-नि इउजेसा जाबाय ought दा बेनि जों इउजेसखौ मोननो हागोन आरो बे ought-आ मा फोरमायो डिउटि बा अब्लिगेसन बायदि फोरमायनो जोङो ought-खौ बाहायनो हायो ought-आ मा फोरमायो गासै नाम्बार एबा पार्सनावनो एखेयै थायो आरो बेनि ओंथिया गाहाम मोजांनि बाहायनायजोंनो एखे थामहिनबा सुदजोंनो एसे गोरोबफ्लामो होनना बुंदों नैबे ought-नि जा इउजेस दा एग्जाम्पलफोरा मा जागोन स' नोंथांमोना आं जा बाथ्रा बुंबाय बेखौ बाथ्राखौ लिरना लानो हागोन आरो लिराबाबो बुजिना लाब्लानो जाबाय दा एग्जाम्पल आं डाइरेक्ट लिरबाय बेवहाय एग्जाम्पला मा जागोन we ought to love our country दा बेबायदि फोरमायदों we ought to love our country दा जोङो जोंनि हादोरखौ अननो नांगौ दा बेफोरबायदि ओंथि फोरमायदों आरो जोङो बेनि जायगायाव मा लिरनो हायो should इउज खालामनाबो लिरनो हायो we should love our country जोङो जोंनि हादरखौ अननो नांगौ दा बेफोरबायदि जों ought इउज खालामनाबो लिरनो हायो आरो गुबुन मोनसे जाबाय should इउज खालामनानैबो जोङो लिरनो हायो बेनिफ्राय मोनसे एग्जाम्पल लाबावनि बे जाबाय you ought to have done this आरो बेखौ जुदि जोङो should इउज खालामना लिरोब्ला मा जागोन you should have done this दा बेफोरबायदि फोरमायो नोङो बेखौ मा खालामनांगौ you should have done this दा बेफोरबायदि ओंथि फोरमायदों दा नैनि जा मिनिं बे मिनिं जोंहा ought इउज खालामनाय आरो should इउज खालामनाय बे मोननैनिबो मिनिंआ फ्राय एखेयानो फोरमायो दा बेनो जाबाय ought-नि इउजेसमोन बेनिफ्राय आरो जोबथारनायाव मा दङ जोबथारनाया जाबाय used to दा used to जों सोलोंगोन used to जाबाय used to दा used to खौ माबायदि ओंथियाव जोङो बाहायनो हायो बेखौ जोङो गोदोआव माबा मोनसे खामानिया हुदा बायदि जालांदोंमोन थामहिनबा गोदो बिदिन्थियाव खामानि माबा मोनसे मावबाय थादोंमोन आरो बेयो गोदो बिदिन्थियाव हुदा हेबिटफोर जाबाय सोलिबाय थानाय फोरमायोब्ला जोङो बे used to खौ बाहायनो हायो दा एग्जाम्पल आं डाइरेक्टलि लिरनोसै बेवहाय एग्जाम्पला जाबाय we used to go to the zoo every day दा बेबायदि ओंथियाव मा दा नैबे बाथ्रा मा फोरमायदों we used to go to the zoo every day जोङो सानफ्रोमबो जुनारसालियाव थाङोमोन दा बेफोरबायदि फोरमायदों दा नैबे बाथ्रायाव माने गोदो बिदिन्थायाव मा जुनारसालियाव थांबाय थायोमोन बेफोरबायदि ओंथि फोरमायदों आरो बे थांबाय थानाय खामानिया गोदोसो दंमोन आथिखालाव गैला आथिखालाव बबेबा मोनसे जायगायाव माने चेन्ज
थानाय जायगा चेन्ज जानायनि थाखाय थाङाबो जानो हागौ दा बेफोरबायदि दा गोदो बिदिन्थियावसो बेयो मा सोलिदोंमोन जुआव थामहिनबा सिरियाखाना नायबाय थादोंमोन बिसोरो दा बेफोरबायदि हेबिट फोरमायनो थाखाय जोङो बे used to खौ बाहायनो हायो बेनिफ्राय I used to play football when I was a boy आं जेब्ला हौवासामोन बा जेब्ला उन्दै सममोन अब्ला मा आङो फुटबल गेलेयोमोन होनना बुंदों दा बेबो मा उन्दै समावल'सो माने फुटबल गेलेबाय थायोमोन होनना बुंदों दा उन्दै बेबो मोनसे हेबिट फोरमायनो आरो बेनि थाखायनो जोङो बेवहाय used to खौ इउज खालामनाय जादों आरो बेवहाय मोनसे एग्जाम्पल लाबानोसै लास्ट एग्जाम्पल he used to work hard दा बेवहाय मा फोरमायदों बियो माने गोबां हार्ड वार्क खालामोमोन थामहिनबा मा गोबां खस्थ' खालामोमोन होनना बुंदों दा बेबो मा ओंथि फोरमायदों बेयो गोदो बिदिन्थियाव गोबां खस्थ' खालामोमोन दा गोदो बिदिन्थियाव जुदि बेफोरबायदि हुदायारि खामानि फोरमायो अब्ला जोङो बे used to खौ बाहायनाय जायो दा बेफोरनो जाबाय मडेल अक्सिलारिफोरनि बाहायनाय आरो नोंथांमोना बेफोरखौ बुजिखाबाय जानांगौ स' नोंथांमोना बेफोरजों सोमोन्दो गोनां गोबां एग्जाम्पलफोर मोननो हागोन बिजाबफोराव लेखाफोरखौ नोंथांमोना स्टाडि खालाम फोरोंनायनि अनगायै गावबा गावनि ग्रामार बिजाबफोरखौ नोंथांमोना नायनानै ला गोबां एग्जाम्पलफोरखौबो सोलोंना ला स' थेंक इउ स' नोंथांमोना नुनो मोनबाय दे नै भिडिअआ जोंनिया माबोरै जाखो स' नोंथांमोना जुदि भिडिअखौ जुदि मोजां मोनदोंब्ला बा सोलोंनाय बायदि मोनदोंब्ला नोंथांमोना प्लिज जोंनो अननानै नोंथांमोना लाइक बटनखौ थुनानै हो आरो मायबाफोर सोंनो दङब्ला नोंथांमोना कमेन्ट बक्सआव सोंनो हागोन सिम्पलि जों नोंथांमोननि एन्सारखौ सानफ्रोमबो होनो गारनाय थाबैनो होनो गारनाय जों सानफ्रोमबो रेडिखा नोंथांमोना बेबायदिनो जोंनो सोंहरबाय थानो हागोन आरो नोंथाङा जुदि चेनेलाव जुदि गोदानब्ला जोंखौ सापर्ट खालामोबा नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो आरो बे नटिफिकेसन बेलखौ थुनानै हो जाहाथे गोदान भिडिअ होनायखौ नोंथाङा नुनो मोनो स' बे भिडिअनि गेजेरजों जों नोंथांमोननिफ्राय दा बिदाय लानोसै गोदान भिडिअ नोंथांखौ जोङो थाबैनो लोगो मोनफिनगोन होननानै बे भिडिअनिफ्राय बिदाय लानोसै स' गोजोनथों लोगोफोर बाय बाय